आं गिबियावनो रादाब बुथुमगिरि गासै नोंथांमोननिसिम आंनि गोजोन बेलासिनि गाहाम हामलायनायखौ जासिबाय। दा जों दिनै बेयाव जोंनि सा दैखाजुलि बैसागु फोरबो खुंफुं आफादनि देग्लाय 9थि बैसागु फोरबोखौ बेयाव फालिदों। दिनै सानसेनि हाबाफारि फुंनिफ्रायनो दिनै बेवहाय दायो फुंबिलि समनिफ्राय बेयाव फांसला बेखेवनाय बेबो जानानै थांबाय आरो लोगोसे बिनि उनाव जोङो जौसां बेखेवनाय आरो गोथार फिरफिला देग्लायनि 9थि बोसोरसालिया रंजालि बैसागु फोरबोनि फिरफिलाखौ बिरहोलांबाय जोंनि मानव गेदेर आफादगिरि निजोम बर' बिथाङा। बिनि उनाव जोङो रुंसारफोरखौ मान बावनाय बेबो जोब्बाय। बिनि उनाव जोङो फैयै फैयै हारिमु बादायनाय, बे हारिमु बादायनायाबो खोब मेहेरगोनाङै जोबनानै थांबाय। दायो जेवजा मोसानाय बेबो जानानै थांबाय। दायो जोंहा सोलिगासिनो दं आइजोफोरनि हानजा मोसानाय बादायलायनाय। खोब बेयाव मेहेरगोनां जादों। गामाखालि बोसोर बायदिनो देग्लायबो जोंनि सा दैखाजुलि बैसागु फोरबो खुंफुं आफादा जाबायदि थांखि मिजिं लानानै बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थादों, बेवहाय जोंहा जोबोद जोंनि बैसागु फोरबो खुंफुं आफादा मेंनानै थायाखै। दिनैसिमबो जोङो थुलुंगाखांनाय मोन्दों। गोबां जोंनि सा दैखाजुलि ओनसोलनि बेयाव गोसो गुदुं हारिमु सिबियारि, मोजां मोनग्रा, हारिमुखौ सिबिग्रा, अनग्रा जोङो बेयाव मोननो हादों। बेनिखायनो आङो आंनि बे सा दैखाजुलि बैसागु फोरबो खुंफुं आफादनि जानानै आंबो सासे लेङाइ आफादगिरि महरै आं गोजोननाय मोन्दों बेयाव रायजो राजाफोरखौ बाहागो लानायखौ नुनानै। बेखौथ' जोङो बुंनांगोन, जोङो थांनाय 2014 मायथाइनिफ्रायनो 2014 मायथाइयावनो जों बे साहा एकदम बृहत ओनसोल 113टा गामिखौ सुंजाबनानै जोङो मोनसे बे आफादखौ दादोंमोन। बे आफादनि मुङानो जादों सा दैखाजुलि बैसागु फोरबो खुंफुं आफाद। दा बेखौ दाजेननायनिफ्रायनो दिनै लागाथार जोङो थाद'नाय गैयाजासे फैयै फैयै देग्लायबो जोङो खुंदों। बेबायदिनो जोङो खुंलांबाय थागोन, जोंहा बेखौ फोथायनाय दं। जे नोंथांमोना माबायदि बाहागो लादों? बेयाव जोङो गोजोननायखौनो बुंनांगोन। मानो होनबा जों देग्लाय जाबायदि थांखि लानानै खुंदों, खोब गामाखालिनिख्रुइ जों देग्लाय एसे उन खुंदों। अब्लाबो जों सानदोंमोन मानसिफ्रा बेयाव खोब खम बाहागो लागोन, नाथाय जों नुनो मोन्दों बेवहाय बैसागु बिदाय सम महरै जथेस्थ' फैदों। आरोबाव दायो जोंहा मोनाबिलियाव जोङो आसा खालामदों बे जोंनि गेवलां फोथारा, बे बाथासुरि मिलन गोजौ फरायसालिनि गेवलां फोथारा गामाखालिबो बे बुंफबजोबो। आरो दाहायबो जोंहा मोनाबिलि हारिमु बिलिफाङाव जोंनिनो बर' सावथुन मुलुगनिनो फेस्ला फावखुंगुर प्रेक्टिकेल बसुमतारी बाहागो लागोन। दा बे बाहागो लानाय समसिम बे जोंनि रायजो राजा साहा ओनसोलनि जेसेबां रायजो राजाफोर दं बेवहाय बाहागो लाफैगोन होननानै जोंहा मिजिंथिनाय दं।